दा लोगोफोर सोरांलायबाय सोरांनायनिफ्राय ओंखाम संनो जालायबाय आरोना ओमफ्राय गामियाव बेनो मोजां आरो ओमफ्राय जानो लोगोबा बारियाव हाब आरो मैगं खाना लाना फैयो आरोना ओमफ्राय आं नै दा फुंनि मैगं खानो फैदों मा मा दोङो नै बिथिं दोङो लाफा बेयाव पालें दोङो ओमफ्राय नै बेयो लाइ लाफाखौ बाबाय खाखांना लांबाय ओमफ्राय आं दायो लाइ होखानोसै आरोना नै बिदिबो दोङो लोगोफोर जोंहा जि बानलु थाइखादों आरोना नैबे मोनसेखौथ' सिनायनो मोनलाय बे बानलुजों बिलाइदों ओमफ्राय नैबेथिंबो थाइदो थाइनैसो नै मोनसे बारा थायाखै नै बे मोनसेनाबो गोथांखा एकदम माने नै माइक्र' बानलु बायदि नैबेदि लकेलानो खिन्थु माइक्र' बायदि नुदों ओमफ्राय नै माबायाबो फान्थावबो थाइसेल' थायनानै दोङो आरोना बेखौनो खाना लांसै न'नि फान्थावलाय थाइसेबाबो बिराद गोथाव नालाय खाना लांसै आरो बेखौनो ओमफ्राय नै खाबाय खानानै दायो मैगंखौ बासिहैनोसै आरोना बासिनानै हानानै थाब-थाबनो संहैनोसै आरो ओमफ्राय लोगोफोरनि आं खाना लाना फैनाय लाफा लाइ मैगङा ओमफ्राय नै बेखिनि लाफाखौ बाबाया खानानै फैदो आरोना बिहावा खाना फैदो थ' नै बेखिनिखौ बासिनानै संनोसै आरो ओमफ्राय लोगोफोर नै बानलु मैगंखौथ' आं बासिखांबायमोन नै लाफानि थाराखौ होयोना होआमोन आं बावबाय आइयाबो गैया सोंनो थाराखौ गारफ्लांजोब्बाय आरोना आङो बिलाइल' होबाय ओमफ्राय लोगोफोर नै मैद्रु मैगंजों ओमफ्राय नै पनिर संगोन आरोना पनिर बिलाथि बुट एसे होनानै संगोन आरो बिराद गोथावनो माने जों आइया बेदर जाया नालाय ओंखायनो संगोन आरो ओमफ्राय नै बरियानो पियास हाइजें सामब्राम देना लाखाजोबखाबाय ओमफ्राय बिदिनो दालिबो संगासिनो जायफोरा मैद्रु जाया बिसोर दालिखौ जासिगोन आरो माने जा बाबादो कुथ्रुदो सानैबो मैद्रु मैगंखौ जाया ओंखायनो गस्ला रामनाया जियानो न'आवनो बायना होबाय सेस नै गस्ला रामनाया न'आवनो बायना होबाय जाव दोनफिननांबाय बाल्थिङाव दोनफिननांबाय हे भाइ आं दासो मैगं सुनानै बेयाव थानायदोंमोन नाटक खालामबाय मोनसे लांगाखायसोमोनलै दानो नुदोंना लोगोफोर पनिर संगासिनो जि गोथाव एकदम जाबायल' था आरो ओरैबायदि गोथाव जादों ओरैबायदि मोदोमदो माने मा बुंगोन आरो धुङा सुङा खुलिबाय नै बरिया गोथाव जाखादों एकदम मोदोमफ्रुजोब्बाय न'आनो दा लोगोफोर नैबे जों बेखिनि गस्लाखौ पाट्राजोंनिफ्राय लाना फैदोंमोन आरोना माने नैयाव माइ हानाय मानसिफोरा बिदि बोरदि इउनिफर्मखौ गाननो बिराद मोजां मोनो आरोना माने सान्दुं खामा नालाय रोजा जायो गस्लाया ओमफ्राय मोनसे जिन्सफोरबो दोङो बेखौबो हरगोन आरो नांगौबा सोरनोबा ओमफ्राय नै सुना होदो आरोना कम्फर्ट होजासे मोदोमफ्रुनो लाफाजों लाइजों मैद्रु संगासिनो ओमफ्राय बिथिं पनिर नैले ओंखाम जाजोब्बाय गोथाव जागासिनो मैद्रु नै आं दायो जानोसै Ma iya? Oh, ikan nunga. Iya, emang boring deh. Thang abon gitu. दा लोगोफोर नै बेसेबा बोसोरनि उनाव हाबा मोनजासिगोन दिनै ओरैबायदि मोजां मोनदों माने गामियावनो हाबा दङ आरोना खैना सिख्लानि हाबा गवालपारायाव लांगोननो थ' नै आइ बिखुनजोजों आङो हाबा जानो थांनायदो आरोना
ओमफ्राय बिसोरबा बोसोरनि उनाव हाबा मोनजासिगोन आयु बापरे बोरायजों थानानै जेबो हाबा मोनजाया जेबो मोनजाया ओमफ्राय नै ओंखारबाय आरो देलायलायनो थांनोसै आरो बोराया थाङा जोंहा आं थांगोन आरो ओमफ्राय नै देलायहांबाय आरो देलायनायाल' खामानि आरो हिन्जाव मानसिफोरा मा बुंगोन आरो देलाय माने सिम्पोलसो गानबाय आरो ओरैनो बे मोनसेनो फैनायनिफ्राय बे मोनसे दख'नाखौ दिहुनना दोनबाय नालाय बेखौनो गानगासिनो गानबाय थासिगोन आरो थांनायाव लासै गांसेखौनो ओमफ्राय ओंखारखांनानै दायो थांनोसै आरो आङो नैलाय लोगोफोर जोंनि हाबा जानाय पार्टनारफोरा बेखिनियाल'सै आरोना ओमफ्राय नैबे जोंनि दुब्लिबारि गामिनि शिब मन्दिर आरोना ओमफ्राय नैबे लामाथिं थांनांगो ओमफ्राय नै हाबा जानायखिनिया जों नैबेखिनियाल' आरो मालायफ्रा थांजोब्बाय जोंल'सै बेनिफ्राय लोगोफोर जों नै हाबासालि मोनफैबाय ओमफ्राय हाबाखौ बिराद गिदिर खालामदों आरोना माने फिसाजो सासेल' नालाय ओंखायनो हाबाखौ एसे ग्रेन्ड मोजां गिदिरनो खालामदों आरोना ओमफ्राय नै खैनाखौ नुहैथ'वाखैनो र' थांगासिनो दायो लासै लासैनो खैना नाहरगासिनो ओमफ्राय नै गामिनि आंबो गोबावदोसो गामियाव फैयो नालाय बोसोराव खेबसेल'सो ओंखायनो आंबो दा मानसिफोरखौ सिनायलाखै सोरखौबा थ' माने बोसोरसेयाव एसे बेलेग जाना थायो नालाय मानसिफ्रा ओंखायनो नै आंबो माथो होगासिनो ओमफ्राय लोगोफोर नै खैनाया बेयावनो दोङो ओमफ्राय लोगोफोर आंहा नै खैनाया बेनो आरो ओमफ्राय आंहा नै गामिनि हाबा जानो थांनायावनो आंहा साबस्क्राइबार लोगो मोनजोब्बाय आरोना माने गरायसर अबेनिबा तामुलपुरनि बिदि सानै साथामसो लोगो मोनदो थेंक इउ बयखौबो माथो होनायनि थाखाय ओमफ्राय नै खैनाखौ नुथ'वाखैनो र' एसे आन्दो जाना दोङो मानसि भिर जाना दोङो बेनिफ्राय नै खैनाया बेनो खैनाया बिराद समायना आरोना मोजांथार खैनाया फिसाजो सासेल'सो नामा होनखोमोनबा फिसाजो सासेल' मोननो बिसा ओमफ्राय हरनोसै आरो मोजांसिन बिराद थ' लोगोफोर जोंहा जायै लोङै ओंखारबोबायमोन ओमफ्राय नै गेट खाथियाव मा गामिनिबा बेंबारदिया माने ओरैबायदि मोजां दामदो बिराद मोजां दामदो आरोना ओमफ्राय नै आंहा न'आव फैखांनानै ओमफ्राय मालाय बोराया मालाय ड्रेसिं आयनाफोरखौ हुगारगासिनो फुख्रा जाना दोङोनो आरोना बेनिफ्राय नै दिनै मुस्रि खाना उन्दुनांगोन आरोना लोगोफोर दाखालि मुस्रि साना उन्दुआमोन नालाय ओरैबायदि थाम्फै अरजाबाय थादों ना बे साननैसोआ ओमफ्राय नै दिनै मुस्रि खानानै उन्दुनोसै आरोना बिराद मेगन मोदै जागासिनो ओमफ्राय नै बे मोनसेखौ मालाय जों ख्लाबजोंसो हुगारना दोनबाय बोराया मालाय नै ओमफ्राय लाइट लानानै फैदो बोराया मालाय नै मालाय बाबा मुवा माने मोनले मोनसेल' लाइटआव थानो हानाय जाबाय आरोना बिसोर मोजां मोनो ओमफ्राय जोंलाय ओजों मोननै मोनथाम लाइट लगायना थायो नालाय स्रां स्रां मोजां मोनो आरो न'नि कालारखौबो जि गोथां फोनना दोनदो बाबाया ओंखायनो न'खौ एसे खोमसि मोनबाय थानायखाय टिउबलाइट लानानै फैदो आरोना नै एसे वार्मखौ माने सान्दुंनि बायदिखौ थ' नै न'खौ एसे बाय उज्जवल नुगोदों आरोना मोननै लागायबासो नै ओंखायनो थ' थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनिफ्राय ओमफ्राय नेक्स्ट मोनसे भिडिअ लोगो मोनलायगोन आरो